So hello everyone, रायजोफोर गासैखौबो गुड मर्निं आरो सानजौफुआव नायदोंबा गुड आफ्टारनुन आरो मोना नायदोंबा गुड इभिनिं दे रायजोफोर। दिनै नोंथांमोननो लागै मोनसे गोदान कन्टेन्टनि सायावहाय भिडिअखौ लाबोबाय रायजोफोर। नोंथांमोना उइदाउट स्किपफुल जोबजासिम नायलां, अब्ला नोंथांमोना माबा मोनसे नङा माबा मोनसे बुजिनो मोनखोखौ आं आसा खालामदों रायजोफोर। आसा रायजोफोर, आंनिया भिडिअआ एसे लेट फैबाय थादों, मानो होनना बुङोब्ला टाइमिंखौ आङो मेनेज खालामनो हायाखै दे रायजोफोर, समनि थाखाय। नोंथांमोना गाज्रि दामोन। बेनिफ्राय दिनै लाबोबाय कन्टेन्टखौहाय नोंथांमोना जे थाम्बनेलाव आरो टाइटेलावहाय नुदों, बिनि सायावनो बाथ्राफोरा जागोन। रायजो राजाफोरा UPPL हान्जानि, BPF हान्जानि, BJP हान्जानि जोंनि बर' रायजो राजाफोरा पलिटिकेल निउस होनना बुंबा खोब माने एक्साइटेड जायो नङा होमबा रायजोफोर नायनोहाय। जिहेतु दायो जोङो बर' रादाबफोराव, एसामिस रादाबफोराव ओरैबायदि गरम जोङो नुगासिनो दङ रायजोफोर, पलिटिकेल निउस नङा होमबा। BPF-निफ्राय UPPL, UPPL-निफ्राय BPF-आव, BJP-निफ्राय BPF-आव, UPPL-निफ्राय BJP-आव नङा होमबा। बैयाव बारलाय नङा होमबा रायजोफोर। मैयासो BJP-आव मिटिं खालामनायाव दंमोन, लोगोसे BJP-जों लोगोसेहाय केम्पेइन खालामफादोंमोन। नाथाय दिनै माहा फैखो, BPF-आव फैबाय नङा होमबा रायजोफोर। दिनै BPF-आव दङमोन मिटिङाव, गाबोन माहा थांगोन, UPPL-आव थांगोन नङा होमबा रायजोफोर। बे गासिबो एक्चुअलि फिल्म शुटिंसो दे रायजोफोर, मिथिबायना। आं सिगाङावबो बुंदों ना, जोङो पलिटिकेलावहाय रावखौबो जोङो 100% सियरलि जोङो माबा खालामनो हाया, जोङो फोथायनो हाया रावनिबो गोसोखौ नङा होमबा रायजोफोर। दिनै लकसभा इलेक्सना जानो नै 4 माह 5 माह दंबावो, बिनि सिगाङावबा आरो बेसेबां चेन्ज जाबावगोन नङा होमबा रायजोफोर। दिनै BPF-आव हाबदोंबा आरो खिजानि बै जोबथा समहालागै खिजानि गिदिं गिदा थिग BJP-आवनो ग्रोबसो थांफिननोबो हागौ नङा होमबा रायजोफोर। खुनु गेरान्टि गैया, रावनिबो गोसोखौ रावबो हमनो हाया रायजोफोर, मिथिबायना। आजिखालि बे सुबिदायावनो सुबिदा साला गासिबो पार्टिनिफ्राय बख्ल'ना जायाब्ला मानिफ्राय जाबावनो रायजोफोर नङा होमबा। सरकाराव फैब्लाबोथ' रावखौबो राव नायफिनखाया, बिदिनो खालामनांगौ रायजोफोर आंनि मथेबा। हायोबा खालाम नोंथांमोनाबो सोरबा मा बुंनो आरो रायजोफोर नङा होमबा। बेनिफ्राय रायजोफोर, आंनि मेन कन्टेन्ट जितु दिनै नैबे भिडिअनि गेजेरजोंहाय, बे कन्टेन्टनि गेजेरजोंहाय बुंनो नागिरनाय बाथ्राया नैबेसो रायजोफोर। जोंहा दाखालि बावै खान्दा जाय बिग्राय, बिथाङाहाय BPF-आव जयेन जाहैनाय सावगारि भिडिअफोरखौहाय जों नुगासिनो नङा होमबा रायजोफोर। दा बिथाङाहाय माखासे गावनि लोगोफोरखौ लानानै BPF-आव हाबहैबाय, जयेन जाहैबाय हाग्रामाजोंहाय। बेवहाय साननै सानथामनि उनाव मैयाहाय नै मोनसे इउनाइटेड फ्रन्ट अफ एक्स NDP-निफ्राय माखासे खेंफोरथि होनायखौ जोङो नुनो मोन्दों निउसावहाय। बेखौ नोंथांमोना ससे नायोबा नायग्रोनो हागोन, आं क्लिपखौ होनानै होगोन। बेनिफ्राय बेयाव आं बुंनो गोनां एसे बाथ्रा दं होननानै आं सानदों रायजोफोर, एसे बाथ्रा आं बुंनो नागिरदों। जाय NDP, जायफोर हारिनि थाखाय नांसोमग्रा बिर जोहोलावफोर, बिथांमोननि सायाव दे रायजोफोर। बिथांमोननि बेबायदि पिक्सारफोरखौ, सावगारिफोरखौ जोङो नायोब्ला, बिथांमोननि बे पिक्सारफोरा, बे सावगारिफोरा मा दिन्थिदों रायजोफोर। बिथांमोननि बे पिक्सार, बे सावगारिया जाहैबाय बिथांमोननि गेजेराव इउनिटि गैया बेखौ दिन्थिदों, मिथिबायना रायजोफोर। आरो बेखौ दिन्थिदों बिथांमोननि गेजेराव रावबो रावनि सिङाव थानो गोसो गैया बेखौ दिन्थिदों, मिथिबायना। नट दा बे समायनिल' समाय नङा, जुदि जोङो स्टार्टिं बिगिनिंनिफ्राय जुदि जों नायोब्ला, दिनैनिफ्राय 15-20 बोसोरनि सिगांनि खोथा, जाय जोंनि बर' हारिनि दावहारुफोर नङा होमबा, बिथांमोननि बाथ्राखौ जुदि जों स्टाडि खालामना नायोबा, दिनैसिम NDP होन, आबसु होन, BLT होन, गासैबो आफादफोरनि जि मुभमेन्ट, बियो मोनसेयानो दे रायजोफोर। बड'लेण्डनि थाखाय जि मुभमेन्ट खालामनाय, बे मोनसेयानो। नाथायबा गावजों गाव इउनिटि गैलाया, मिथिबायना रायजोफोर। जोंनि हारियाव, जोंनि बर' हारियाव, जोंनि बर'फोरा जेसेबां आफादफोर दङ, BLT-आनो होन, NDP-आनो होन, आबसुआनो होन, नङा होमबा रायजोफोर। सिगांनिफ्राय जोङो जिबायदि पिक्सारफोरखौ जों नुबोदों, गावजों गाव जों इउनिटियाव थानो हाया एक्सुवेलि। बर'आ एक्सुवेलि इउनिटियाव थानो हाया, इउनिटि होननायखौ बजबना लानो हाया एक्सुवेलि बर'फोरा, मिथिबायना रायजोफोर। नोंथांमोना स्टाडि खालामना नाय, जोंहा NDP-आहाय सिगां मुभमेन्ट खालामनाय समावहाय, जिहेतु BTR मोनैनि सिगां नङा होमबा रायजोफोर, बेयावनो गोबां फेक्सनफोर गावस्रालांबाय। मानो थाखाय S फेक्सन, मानो थाखाय RD फेक्सन, मानो थाखाय XYZ फेक्सन रायजोफोर। बे जाबाय इउनिटि गैया, मिथिबायना रायजोफोर। गुबुन दिनै गावस्रानानै दिनैहाय जोंनि मुभमेन्ट खालामग्राफोरा मुभमेन्ट खालामबोबाय थादों नङा होमबा रायजोफोर। बबेबा समाव एबसुआ NDP-नि
मुभमेन्टखौ मोजां मोना मबेबा समाव इन्डिबा एबसुनि मुभमेन्ट खालामनायखौ मोजां मोना नङा होमबा मबेबा समाव बिएलटिआ एबसुखौ मोजां मोना एबसुआ बिएलटिखौ मोजां मोना बेबायदिहै जोंनि हारिनि गेजेराव एक्चुअलि जों बर' हारिनि रायजो राजाफोरा एक्चुअलि इउनिटियाव मिथिबायना एज ए रायजो राजा हिसाबै नर्मेल पाब्लिकफोरा गासिबो इउनिटियाव थागौ जेब्लासिम लिडारफोरा इउनिटियाव थागोन नङा होमबा रायजोफोर जोंनि लिडारफोरानो इउनिटियाव थानो हाया एक्चुअलि जोंनि दैदेनगिरिफोरानो इउनिटि खौसे जानो हाया मानो जानो हाया बिनि रिजन दं बिनि कारन दं नङा होमबा रायजोफोर दिनै जोङो साननानै नायोब्ला गासिबो दैदेनगिरिफोरानो गासिबो गोजौ लेभेलाव थानो नागिरो जों बे सावगारिखौ जोङो नुबोदों नङा होमबा रायजोफोर गासिबो दैदेनगिरि लिडारफोरानो जुदि गासैबो जुदि गोजौ लेभेलाव थानो लुगैयोब्ला जोंनि मुभमेन्ट जोंनि जि दाबि नङा होमबा बेखौ जानो जों मोनफुंगोन जुदि जोङो सिन्था खालामोब्ला जोङो मोननो हायो जोंनि बर' हारिया जोंनि बर' हारिनि गेजेराव जुदि बिएलटि होन आबसु होन एनडिबि होन जुदि गासैबो दैदेनगिरिफोरा गासैबो मुभमेन्ट लिडारफोरा खौसे जानानै जुदि मुभमेन्ट खालामनायबा दिनैहालागै आं सानो बड'लेण्डखौ मोनखांसिगौमोन होननानै आं सानो नाथाय दिनै जोंनि गेजेराव जों रायजो राजाफोरा बेखौनो बुंनो हायो दा बेखौनो बुंनो हमबाय जे जोंनि लिडारफोरा गासिबो गादिनि थाखायल'सो मुभमेन्ट खालामदों रावबो हारिनि थाखाय सिन्था खालामाखै होनना दिनै रायजो राजाफोरा एफा एनै बुंनो हमबाय नङा होमबा रायजोफोर एनडिबियाव थानाय समावनो मुभमेन्ट खालामनाय समावनो खौसेथियाव थानो हायाखै इउनिटियाव थानो हायाखै दा आरो गुति एनडिबि आफाद गासिबो फेक्सनखौनो डिसबेन खालामजोब्बाय गासिखौबो बेन खालामजोब्बाय नङा होमबा रायजोफोर गासिखौबो सिफायजोब्बाय गासिबो अस्त्र गथायनानै दिनै आफादखौनो सिफायबाय डिसमिस खालामबाय बिनि उनाव दायो इउनाइटेड फराम नङा होमबा बेयाव कि दायो इउनिटियाव थानो हाबावगोन जों साना नङा होमबा रायजोफोर गोबां मुभमेन्ट खालामबोबाय नंगौ नोंथांमोना जों मानियो जोङो सेलिउट खालामो नोंथांमोननि सेक्रिफाइसखौ नुबोला दिनै गोबांयाव गोबां कुइसनफोर गोबां गोनो गोथो आरो गोबां सोंलुफोर बेरखांबाय दिनै गोबाङा नार्भास जाबाय गोबाङा दिनै नाराज जाबाय उपाय गैयि बायदि जाबाय दिनै गाव गावनि न'खरखौबो सिन्था खालामनानै गोबाङा दिनै गोबां पलिटिकेल पार्टियाव हाबसिगोन नङा होमबा खौसेथिखौथ' बादानो होदो इउनिटिखौथ' बादानो होदो सोर साबैसेया दिनै रन्जन दैमारिनि सोमोन्दै सिन्था खालामदों नङा होमबा रायजोफोर जुदि जोङो सिन्था खालामनानै नायोब्ला जुदि दैदेनगिरिफोरानो मेन गाहाय मानसिफोरानो जुदि इउनिटियाव थानो हायाब्ला आरो फिसा बिनला सेलाफोरा बहा इउनिटियाव थानो हानो नङा होमबा रायजोफोर दाथ' आरो गासैबो आफादानो डिसमिस जाजोब्बाय सिफाय जाजोब्बाय गासिबो गावनिखौ सानगोन सोरबाया रन्जन दैमारिनि थाखाय सिन्था खालामगोन सोरबाया दिनै जेलाव थानायनि थाखाय सिन्था खालामदों सोरबाया दिनै गाव गावनि थाखाय सिन्था खालामबाय मानो होनबा हाग्रा बंग्रा गोबां बोसोर सेक्रिफाइस खालामबोबाय मेंनाय मोनबाय नाराज जाबाय गोसोआव नार्भास जाफैबाय गाव गाव लामाखौ दिनै लानायखौ जों नुनो मोनबाय नङा होमबा रायजोफोर खिन्थु दिनै रन्जन दैमारिनि थाखाय सोर सिन्था खालामदों जेलाव थानायफोरनि थाखाय साबैसेया बेसेबां सिन्था खालामदों नङा होमबा रायजोफोर आच्चा रायजोफोर जोबनायाव आं बेखौनो बुंगोन सोरो जेराव थाया मानो जाया जि पार्टियाव थाया मानो जाया जि आफादाव थाया मानो जेरावखि थाया मानो जिखि पार्टिजों थाया मानो नोंथांमोनाहाय खौसे जानानै जोंहा रन्जन दैमारि सार आरो माखासे जेलाव थानाय जोंनि एक्स एनडिबि बिथांमोनखौहाय बख'नायाव नोंथांमोना गोबां खामानि मावलांगोनखौ जों आसा खालामो जोंनि मिजिं थियो सरकारखौ नारसिननायजों सरकारखौ प्रेसार होनायजों नोंथांमोना खामानि मावलांबाय थानायखौ जों अरायबो हास्थायो मानो होनबा हारिनि गेजेराव बिदि सेक्रिफाइस खालामबोनाय दावहारुफोरखौ जोबथेसालियाव जोङो जोबनानै दोनजाबाय थानायखौ जों बयबो रायजो राजाफोरा हास्थाया नङा होमबा रायजोफोर